जोमैबो गैया अखाबो गैया सान्दुं रिंदाव रिंदाव बार खोलो खोलो देग्लायनि बैसागुआ निहिर प्रडाक्शननि दैदेननायाव जोमैबो गैया अखाबो गैया बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंखौ दिनैनिफ्राय जागायबाय। निहिर प्रडाक्शननि दैदेनगिरि प्रडिउसार खोरोम गयारिनि दैदेननायाव बाक्सा जिल्लानि बागमारा बैथामारियाव शुटिंखौ लाजेनदों आरो बेबायदिनो सालबारि रुपहि बायदि जायगाफोराव शुटिंखौ लागोन होनना खौराङाव फोरमायदों। जोमैबो गैया अखाबो गैया बे बैसागु मिउजिक भिडिअआव गाहाय फाव खालामदों मुकुल बर' आरो फावखुंग्रियाव दं माइनाव बर'। बे बैसागु मिउजिक भिडिअआव डिरेक्सन होदों राहुल बर'आ, केमेरामेन हिसाबै दं थाजिम रामसियारि, करियोग्राफाराव दं सुजित बर' बिथांमोनहा। निहिर प्रडाक्शननि प्रडिउसार खोरोम गयारि बिथाङा जोमैबो गैया अखाबो गैया बे बैसागु मिउजिक भिडिअखौ बैसागुनि सिगां सिगां रिलिज खालामनाय जागोन होनना खौराङाव फोरमायदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि खौरां लागिरिनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। निहिर प्रडाक्शनाव जेनेबा दिनैनिफ्राय दिनै बैसागो भिडिअ मिउजिक भिडिअखौ जागायनानै थारमाने दिनैनिफ्राय जागायदो आरो दिनैनिफ्राय जागायनानै साननै सानथामसो जोङो सानदो माला जोबो जेनेबा ओमफ्राय लकेसना नै दा ओरै बागमारा बैथामारि होनो बेखौ बेनिफ्राय थांनानै जोङो गामि एरियायाव एसे लागोन ओरै अजे जेनेबा माबा सालबारियाव एसे लायगोन सानदों आरो दा समजों मिलायगोन ना मिलाया दिनै जोंनाथ' बैसागोनि सिगां सिगां जेनेबा डेटखौ होथ'नो हाया जेनेबा फिक्स डेटखौ रिलिजिं डेटखौ होनो हाथ'वा जेनेबा बेखौ नायनोसै माला समाव होनाय जायो जायखिजाया बैसागोनि सिगां होगोन आरो बेथ' नै एलबाम बैसागु एलबामल' खालि मिउजिक भिडिअ आरो बे जोबखांनाय लोगो लोगो आरो फैबावगोन बेलेग मोनसे आरोबाव मिउजिक भिडिअआनो बेबो बैसागोआनो फैबावगोन निहिर प्रडाक्शनावनो जेनेबा काटखौथ' नै दिनै नैयावनो प्रथम जागायनाय जादों आरो गिबियावनो नैयावनो जागायनानै दा जोङो गामि एरियायाव लागोन गामि एरियायाव लानानै ओरै सालबारि रुपहि एरै लानो सानदों दा दिनैथ' हाखानाय नङा दिनै बेयावनो जोबखागोन मोनाखागोन आरो बेयावनो दा मेन रल हिसाबै जेनेबा एक्टर हिसाबै जोंहा दं आदा मुकुल बर' आरो हिर'इनाव दङ माइनाव बर' लोगोसे इयाव डिरेक्सन होदों राहुल बर' बेनिफ्राय केमेरामेनाव दङ थाजिम रामसियारि लोगोसे करियोग्राफार दङ ओरै जोंना सुजित बर' आंथ' दा प्रडिउसार हिसाबै दंथ'यो दा बेयावथ' दा डिरेक्सन होग्रा बिथां राहुल बर' होननाय हिसाबैथ' दा रमान्टिकनि दं सिजोना रमान्टिकनि एसे सिन दं लोगोसे ड्रामा दं आरोथ' दा आं गोबांखौ बुंनो हाला दा डिरेक्सन होग्रा बिथां राहुल बर'आसो मिथिसिगोन आरो बेखौ निहिर प्रडाक्शन होनो बेयावथ' दा जोंनि निहिर प्रडाक्शना बोसोरसे जाबाय ग्रोब बोसोरसे जानानै दा जोङो सर्ट मुभिखौ एसे खम खालामदोंमोन दा सर्ट मुभिखौबो लाफिनगोन लोगोसे नै दा मिउजिक भिडिअआ जोंना नैबेजों मोनबा जागोन आरो मिउजिक भिडिअआ लोगोसे सर्ट मुभिबो लाबोगोन जोङो लाबोनाया मोजां सर्ट मुभि लाबोगोन निहिर प्रडाक्शनजों जेनेबा दा जोमैबो गैया अखाबो गैया आरो टाइटेला